गासैनिसिमबो आंनि गोजोननाय हामलायथि बावनाय जाबाय। दिनै बिराद गोजोनथाव बाथ्रा, गरेस्वर दख'रा बर' फरायसा आफादनि खुंगा 37 बोसोरसालि जथुम्मा खुंनो थाखाय दिनै मावखुलि बेखेवनाय जादों। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनो जोंनि बान्जाय आफादनि आफादगिरि मानगोनां फंबाय दिपेन नार्जारि आरो मावफुं सोद्रोमा मावफुं आफादगिरि प्रानेस्वर बसुमतारी बिथां आरो गासै मावथि बिथांमोना जोंजों दंफायो। आं बेखौनो खावलायनो सानदों, दाथिंयै 37 बोसोरसालिया जथुम्माया गरेस्वर दख'रानि मोजां मोजां जेरै खुंफुंलांनो हायो आरो बयबो बेयाव बायदि बिथिङाव सहाय सहजुग खालामो, हेफाजाब होयो, मोजाङै दैदेनलांनायाव मदद होयो, बेखौ आं खावलायदों। आरो जोंनि बे ओनसोलनि जानो अभाब अभिजुग दिनै बेफोरखौ जाहाथे बर' फरायसा आफादनि जानाखि थान्दै मेल जथुमगोन बेयाव सावरायलायो, सावरायलायनानै जोङो मोनसे गरन्थ' लाना फैनो हायो, बेखौबो आं खावलायनाय जाबाय। दा आं जोबनाय खावलायनाया बेनो, जोङो जोंनि हारि निजा गासै थामोनथाखौ जों जुदि मोनफुंनो सानोब्ला जों बर' फरायसा आफादासो हागोन। आरो आं आखा खालामो बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो गासैबो जाहाथे जाफुङो, बेखौनो आङो दिनैनि बे आर'नाइ रादाबाव बुंथिनाय जाबाय। गोजोन्थों। थाबाय। दा जों दिनै गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ जोङो गरेस्वर हालामनि फांगाबारि जि गेलेग्रा फोथार बेयाव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। डिसेम्बर दाननि 7, 8 अक्ट'आव जोङो बेखौ थि खालामनाय जादों। दा ओंखायनो जों रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैयोदि जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव गासैबो जेन लैहोर लैहोर गरेस्वर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लायो, जोंनिफ्राय बेखौ खावलायग्रोनाय थाखाबाय। बे जोंनि बे बोसोरसालिया जथुम्मायाव डेलिगेट हलाव जोङो सावरायगोन बर' जाथिनि थांना थैनायनि बाथ्रा, आरो दिनै बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों जाबायदि खामानि मावबोबाय थादों, जाहाथे गरेस्वर ओनसोलनिफ्रायबो बेफोरबायदि थांखियाव मोनहैनायाव जाहाथे सहाय होनो हायो जोंबो, ओंखायनो गरेस्वर रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायग्रोनाय थाखाबाय।